साहाबो अर खोलाहाबो अर राजखान्थिनि अर रांखान्थिनि अर धोरोमखान्थिनि अर समाजखान्थिनि अर गेदेरसा उन्दैसा बोराइसा बुरैसा बयबो खुगा खुगा अर आरो अर मानो अर जाखो दा आबौ दादोगिरि सानजाजों खामखांनायसो नामा बेलाय ना हासुमुथि बाजिनि गान्दुला सावगारियाव खामखांनायसो खालाय जानोबा राजा बाबुमोननि खाजि एवनायनि अरखि बेरखौनो जोंखांनाय नङाबा आदा दानग्राया बर'खौ खृष्टान बाथौ ब्रह्म सतसंगियारियाव दोनथ'बाय आदुवाफोरासो खौसेथिनि थाखाय हांखुर जानांबाय रोहो रोहो खामनाय खोमसि अरा बर'खौ रुखु रुखु हाथफ्ला खालामबाय बेनिखायनो सासे गति देबिनि गोनांथि जादों गंगानि लथासे दैजों हाथफ्लाखौ सुग्लायहोनो सिग्लि सिग्लि खामलेटखौ दानाय बायदि थारिखखौ दानो राजखान्थिनि ब्लाव ब्लाव जोंनो फागुनि बाराव दाय गैयै बिफांफोरखौ अरनि सोलायना क्लाब क्लाब सोलाबहोदों दरखौ सोयैयावनो एम्फौफोरा अखा लिंहरदों हागोन दा सोमोन्दो अरखौ अखा दामग्राया समाजाव बयबो होंगो दोंगो खौसेथिनि गोनां जादों समाजाव बयबो होनदों जोंहा खौसेथिनि गोनां जादों मोनथिया नाथाय माबे खौसेथिनि अर जोंदों राजखान्थिनि समाजखान्थिनि ना धोरोमखान्थिनि औ गमामानि खौसेथिनि गोनांथि जामारदों गोदौनाय लामाया खामग्लिबाय आंनि गोहोखौ जौ जुवा द्राग्सजों बुंफबनाय नांगोनाया आखुथायजों मेलेना जानाय आंनि न'खरा गुबुंले उखुनिजों बेंखन जाबाय हाबा होबाय हनै जेथिंबो अर बर'नि अख्रांनि हाथरखि आंनि सुजुगुरु ओरैनो लोगो फै थरसे हाथरखि सोरजि बर'नि अख्रांनि हाथरखि बे माथावनो दोबैया खोमसियाबो साग्लोबा जुगामि स्रां हारिमुखौ गथायगोन आयु मा गाबा समायना बर' हारिया अराय मोखांफोर सोमखोर मिथिंगा हाजो जौवेन फैलाव हायेन दैमा दैसा दावमा दावसा बेसेबांनि सोमोनांथाव जोंनि हालामा बर' गामि गामि खाम सिफुंनि रिंखांनाय बिमा माइनावनि थरथं गरखा फुनाय दाउ खौनि नाराय बास्लाय बास्लाय देंखो बोनाय बेनो नङा होनबा एहेर बोरायनि मेहुलिनि मक्ति बोराय फिसौफोरा हनै ज' ज' फरायसालियाव थांदों गोदान आरोंदायारि मिजिं सुजुदों गेदेमाफोरा थुनलाइ आयदायाव गियाननि जे रुजुदों आबादारिफोराबो बोथोर नायै नायै आबाद होदों साबना हामना जोंनि गामिया थारैनो समायफ्लेदों नाथाय बोथोर मोननो खाबजाया आयं सम्बानावबो मोखां गेवा गेवा फाजाथि बिबाराबो गावस्राया दाउखा बिदै जोमैयाबो बुखारलाना सारना हर बुंनो हाया अखाफोरासो सानखौ मन'बाय नामासै हादरसि गिदिरसि गोसोआवसो गाबखांबायसै नङा जाथारनाय नङा खोमसि खोमलाव गानजोबनांगौ फारिया गुबुननियाव सोनारना हामथि जाया खौसेयाव होनायनि अनगा राहा गैया नै सनाफोर खोनादों दा आंनि गाबज्रिनायखौ गोसोआवथ' दं दा आजै आजौनि सल'खौ हाम्फे दुमफेनि गाहेनजों अख्रां होनायखौ फैदो फै बयबो फै थरसे गोदान बेंखनखौ सोरजिनि बर'नि अख्रांनि हाथरखि थेंक इउ हाबाफारिखौ